सिटिजेन्स अफ बर'लेण्ड होननानै बिथांमोना मेनसन खालामनानै बर'फोरखौनो बर'लेण्डनिफ्राय होखारनायनि थाखाय बिथाङा अर्डार मोनसे हरदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोंनि बुंनाया बाथ्राया ओरैबायदि, गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बर'लेण्डआव थानाय 19टा बेलेन्ड ब्लकनि 37,94,872 बिगा गावनि थाखानाय प्रटेक्टेड कमिउनिटिफोरनि हाखौनो बिथाङा माने गुबुननो नन प्रटेक्टेडनो गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय आयेनखौ बारसिनानैबो दिनै होनो राजि जानानै गाव देरहानायनि बा राजखान्थि गेलेनायनि आरोबाव खेबसे ब्लाड सेड खालामनायनि 2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोदना जलायलायनाय खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2012 मायथाइयाव गावजों गाव दानथारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2014आवहाय खेबनै मावदोंमोन। आरो बिनि अनगायैबो बर'जों बर'नो बिदा फंबायनि बिमा बिफा मासे बिफानि फिसाफ्रानो बिमानि फिसाफ्रानो थैनि बाना बोहैनायखौ हाग्रामानि समावनो मावहोदोंमोन। आरो बिथांबायदि सासे थगायसुलाया बै 2 नम्बर मा होनो राङिया जरा ना मा होनदोंमोनलाय, दंसिया जरा, दंसियापारा गामिनि बर'फोरखौ बिसोरो जोंनि मानसि नङा होननानै बाहेराव होखारहोनायनि पलिसिखौबो लादों। जोंनि खौरांगिरि लोगो नोंथांमोननिसिम UPPL दोलोनि जानानै आं हामलायथि मोनसे जासिहरबाय आरो खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोना दिनै जोंनि BTC हालामाव थानाय जा हानि जेंना जेंसिखौ लानानै BPF दोलोनि जा बुंफोरथि बेखौ लानानै दिनै जोङो समाजनि गेजेराव रोखायै फोरमायथिनानै होनो थाखाय नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जोङो दिनै जों बेवहाय जयै जिरायबाय। दा बेखौ जों क्लियार खालामनो नागिरदों। दिनै बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया जादों थांनाय 8 अक्ट'बर 2019 मायथाइयाव हाग्रामाया 19टा बेलेन्ड ब्लक जोंनि BTCआव थानाय गासै 1,01,723 सा बा न'खरखौ जोंनि बेलेन्ड ब्लकनिफ्राय बेलेन्ड ब्लकआवहाय इनक्ल'ज जादों होननानै मोनसे बिथांमोना कर्टआवहाय जमाबन्दी होनाय जादोंमोन। बे जमाबन्दिनि गेजेरावहाय बिथाङा 17,407टा न'खरखौ माने इलिगेल इनक्ल'जार होननानै बुंदों, नन प्रटेक्टेड कमिउनिटिनि। दानिया जों बेवहाय मोननै कुइसनखौ आं बांद्राय गोलावै बर'नि खेंफोरथिना होनो नागिराखिसै, बेवहाय बयबो मिथिखागौ। बिथाङा मोननै बाथ्राखौ खोब दुखुनांथावै बुंदों, माने बेल एन्ड ब्लकखौ BTCआव मेनसन खालामनाय जायाखै होननानै बुंदों। दानिया जोंनि आसामाव गासै 48टा बेलेन्ड ब्लक दङ। बे 48टा प्रटेक्टेड बेलेन्ड ब्लकनिनो 19टा प्रटेक्टेड बेलेन्ड ब्लकआ जोंनि काउन्सिलाव BTC काउन्सिलाव दङ। बे 19टा बेलेन्ड ब्लकनि सिङाव हाग्रामाया गावनो खिन्थु हाइकर्टआव जमाबन्दी होदों जे 1,01,723 साया इनक्ल'जार, बेलेन्ड ब्लकआव इनक्ल'जार होनदों, इनक्ल'जार इन द बेलेन्ड ब्लक होननानै बुंदों। गावनो बेलेन्ड ब्लकबो मेनसन खालामदों आरो इनक्ल'जारबो होनदों। बिनिनो 83,652 साया प्रटेक्टेड कमिउनिटि होननानै बुंदों आरो 17,407 साया आनप्रटेक्टेड कमिउनिटि। दुखुनांथावना बाथ्राया जोंनि 19टा बेलेन्ड ब्लकआव 37,94,872 बिगा हा दङ। बिनिनो 3,89,705 बिगा 9 लेसाया प्रटेक्टेड बेलेन्ड ब्लकआ इनक्ल'ज जादों। दानिया मोनथाम सोदोबखौ बिथाङा बाहायदों, इनक्ल'जार, इनक्ल'जार, प्रटेक्टेड एन्ड नन प्रटेक्टेड और नन प्रटेक्टेड। इनक्ल'जार सोदोबखौ बाहायदों। दानिया प्रटेक्टेडफ्रा माबोरै इनक्ल'जार जानो हागौ? जेरै हाग्रामाया 8 अक्ट'बर 2019 मायथाइयाव जोंनि नैबे बिजनीनि 2 नं दंसियापारा गामिनि राजा बसुमतारी, अर्जुन बसुमतारी, निता ब्रह्म होननाय 3 न'खरनि बिगोमाखौ होनानै कर्टआवहाय जमाबन्दी होदों। बर'फोरखौ
बिनिफ्राय बे एखे मानसियानो नायदो प्रटेक्टेड इनक्ल'जार होननानै बुंदों। बर'फ्राथ' मालाबाबो इनक्ल'जार जानो हाया। जायफ्रा प्रटेक्टेड कमिउनिटि लाइक आवर आदिबासिफ्रा प्रटेक्टेड कमिउनिटि, दे आर नट ट्राइबेल बाट दे आर प्रटेक्टेड कमिउनिटि। प्रटेक्टेड लेन्डआ प्रटेक्टेड कमिउनिटिफोरनि थाखाय जाखायो। बेवहाय माब्रै प्रटेक्टेडफ्रा आरो इनक्ल'जार जाबावो? बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। आरो प्रटेक्टेडफोरखौ सेभ खालामनानै माखासे बर'फोरखौ दे आर इनक्ल'जार एन्ड नट दा मा होनदो सिटिजेन्स अफ बर'लेण्ड होननानै बिथांमोना मेनसन खालामनानै बर'फोरखौनो बर'लेण्डनिफ्राय होखारनायनि थाखाय बिथाङा अर्डार मोनसे हरदों। बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बेनिखायनो जोंनि बुंनाया बाथ्राया ओरैबायदि, गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय बर'लेण्डआव थानाय 19टा बेलेन्ड ब्लकनि 37,94,872 बिगा गावनि थाखानाय प्रटेक्टेड कमिउनिटिफोरनि हाखौनो बिथाङा माने गुबुननो नन प्रटेक्टेडनो गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय आयेनखौ बारसिनानैबो दिनै होनो राजि जानानै गाव देरहानायनि बा राजखान्थि गेलेनायनि आरोबाव खेबसे ब्लाड सेड खालामनायनि 2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोदना जलायलायनाय खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2012 मायथाइयाव गावजों गाव दानथारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2014आवहाय खेबनै मावदोंमोन। आरो बिनि अनगायैबो बर'जों बर'नो बिदा फंबायनि बिमा बिफा मासे बिफानि फिसाफ्रानो बिमानि फिसाफ्रानो थैनि बाना बोहैनायखौ हाग्रामानि समावनो मावहोदोंमोन। आरो बिथांबायदि सासे थगायसुलाया बै राङि 2 नम्बर मा होनो राङिया जरा ना मा होनदोंमोनलाय, दंसियापारा गामिनि बर'फोरखौ बिसोरो जोंनि मानसि नङा होननानै बाहेराव होखारहोनायनि पलिसिखौबो लादों। नंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं जोंनि बर' रायजो राजा बिटिसिआव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ गुरैयै खावलायनो नागिरदों। दिनै हाग्रामा बायदि मानसिया, हाग्रामा बायदि थै सोबग्रा मासे सिखोआ जुदि जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जानांगौब्ला, बर'नि लिडार जानांगौब्ला, गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव सान्थि मोनसे परिबेस सृष्टि खालामनांगौब्ला हाग्रामाखौ जोंनि बिटिसिनिफ्राय टटेलि पलिटिकेलि बिथांखौ जोङो मा होनो जोंनि समाजनिफ्राय गोजान खालामनायनि अनगा जोंहा जेबो लामा गैया। मानोना बिथाङा जोंनि गेजेराव मोनसे कमिउनेल क्लेश लाबोनायनिसो मोनसे लामा लादों। बिनि गेजेरजों जोङो प्रमान मोननो हायो, मानोना बिथाङा जोंखौ थगायबोबाय थादों। आरो 46 मायथाइ बे समाव भारतआव उदांस्रियानो जायाखै। बै समाव जोंनि मोनसे हालाम, जाय हालामा बयनिख्रुइबो माने गोजामसिन बर' गामि, जेरै बे जादों मा होनो राङि जरा, बिजनीनि राङि जरा निसिमानि। बेयो 1946 मायथाइयावनो गामि हिसाबै गायसनजानाय। आरो बे 1946 मायथाइयाव गामि हिसाबै जानाय राङि जरा गामिखौ बिथाङा 2008 मायथाइयाव नेसनेल पार्कआव सोनानै बै बर'फोरखौ इनक्ल'जार होननानै डिक्लेयार होदों। हाग्रामानि दिनावनो। बे 2008आव मा हाग्रामाया सरकार गैयामोन होननानै बुंगोन नामा? दाखालि मैया बिथाङा बुंदों 19 मायथाइनि 8 अक्ट'बराव आंनि सरकार गैयामोनलै होननानै मिडियाखौ थगायदों। आरो बुंबावनो नागिरदों नामा 1964 मायथाइयावनो मियादि पाट्टा हा गोनां नन के काहितमा होननाय मोनसे हालामखौ 2008 मायथाइयाव नेसनेल पार्कआव सोनानै बिथांमोना नेसनेल पार्कनि इनक्ल'जार होनना बुंनानै दिनै गावनि हारिखौ जौगानो नागिरनाया बेसेबां सैथो बाथ्रा, बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। बेखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों, हारिखौ रैखाथि होनोब्ला, जोंनि समाजनि गेजेराव गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि लाबोनोब्ला, इकुवेल डेभेलपमेन्ट, इकुवेल राइट, इकुवेल इनजयमेन्ट जुदि जों लाबोनो नागिरदोंब्ला, दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि जोंनि UPPL दोलोनि नीति, बे नीतिजों जोङो खौसे जानानै थांनायनि अनगा जोंहा जेबो राहा गैया। थेंक इउ।